Hello friends, खुलुमबाय नोंथांमोन चेनेल PK गासिबो गिबियावनो बरनायना हरनाय जाबाय लोगोफोर दा नोंथांमोन नायगासिनो दं डिजिटेल आपडेट इउटिउब चेनेल दा आं लेटेस्ट आपडेट्स लाना फैलायबाय दै लोगोफोर स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय दा बेयो इम्पोर्टेन्ट जागोन नोंथांमोना बिदिखौ स्किप खालामजासे नायलांबानो जाबाय फारसेनिफ्राय दा बेवहाय गोदानैहाय जोंहा नेशनेल मिन्स काम मेरिट स्कलारशिप स्किम होननाय मोनसे स्कलारशिप ओंखारदों दै लोगोफोर दा नोंथांमोना जायफ्रा क्लास 9 10 बिनिफ्राय फार्स्ट इयार सेकेन्ड इयारसिम फरायनाय नोंथांमोनाहाय बे स्कलारशिपखौहाय मोननो हागोन दा जायफ्राहाय नोंथांमोना रानिं नोंथांमोना फरायगासिनो दं नोंथांमोना दा मोननो हागोन दै लोगोफोर दा आं माखासे एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौहाय नोंथांमोननो खिन्थाहरनो सानदों दा बेवहाय एलिजिबिलिटि क्राइटेरिया जाहैबाय नोंथांमोनाहाय बोसोरफ्रोमबो नोंथांमोननि आरजिनायाहाय न'खरावहाय 1,50,000नि गोजौ जानो मोननाय नङा 1,50,000सिम नङाब्ला बेनि गाहायाव जानांगोन दै लोगोफोर दा नोंथांमोनाहाय 12,000 मोननो हागोन बोसोराव बेनिफ्राय मास मोनफ्रोमबो 1,000 नोंथांमोननो सोना होनाय जागोन डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि गेजेरजोंहाय डिबिसि सिस्टेमनि गेजेरजों जायफोराहाय फरायसुलिफोर नोंथांमोना केन्द्रीय विद्यालयस बिनिफ्राय जवाहर नवोदया विद्यालयस बे जायगायावहाय फरायनाय बिथांमोननि स्टुडेन्ट्सफोराहाय बिथांमोना एलिजिबल जानाय नङा बिथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय बिथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हानाय नङा दै लोगोफोर दा बेवहाय होखादों लिरनानै गोसोआव लाखिबानो जाबाय जोंहा बे स्कलारशिपआ एनएसपि टाइपनिनो बे स्कलारशिपआहाय एग्जाम दं दै लोगोफोर नोंथांमोना बे एग्जामखौ पास जाब्लासो नोंथांमोना बे स्कलारशिपखौ मोननो हागोन दै लोगोफोर बेवहाय मोननै टाइपनि एग्जाम जागोन मेंटेन एबिलिटि टेस्ट 90 टा कुइसन फैगोन माल्टिपल चॉइस टाइपनि बेनिफ्राय जोंहा सेकेन्डआवहाय स्कलास्टिक एप्टिट्युड टेस्ट जागोन बेवहायबो 90 टा 90 टा कुइसन फैगोन बेवहाय माल्टिपल टाइप कुइसन फैगोन दै लोगोफोर दा बेवहाय नोंथांमोना माखौहाय नायनांगोन बेवहाय होखादों नै भार्बेल एन्ड नन भार्बेल मेटा कग्निटिभ एबिलिटिस बेवहाय होदों बेखौ नोंथांमोना नायनांगोन फार्स्ट प्रिलिमिनारि एग्जामनि थाखाय बेनिफ्राय सेकेन्डआवहाय नै साबजेक्टआ होखादों नायदो साइन्स ससियेल स्टाडिज एन्ड मेथामेटिक्स बेखौ नोंथांमोना नायनांगोन आरो बे बबेनिफ्राय होगोन कुइसनखौ बबेनिफ्राय दानगोन बेवहायनो क्लास 7 निफ्राय क्लास 8 लेभेलनिफ्राय बे कुइसनखौहाय दाननाय जागोन नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय दै लोगोफोर बेनिफ्राय बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोनाहाय 55 मार्क्सआ थाथारनांगोन नोंथांमोना क्लास 8 लेभेलावहाय बेनिफ्राय जोंहा सिलेक्शन प्रसेसआहाय नोंथांमोनाहाय मोननैबो एग्जामावहाय पास जायोब्ला नोंथांमोनाहाय 40 मार्क्स लानानै नोंथांमोना पास जानांगोन काट अफआ 40 मार्क्स नोंथांमोना जायोब्लासो नोंथांमोनाहाय बेवहाय एलिजिबल जागोन आरो स्कलारशिपखौहाय मोननो हागोन लोगोफोर बोसोरसेनि थाखाय 12,000 रांखौहाय नोंथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय आसामनि जाथारनांगोन आसामनि थागिबि नोंथांमोना दस्रा स्टेटनिब्ला नोंथांमोना हानाय नङा दै लोगोफोर एलिजिबल जानाय नङा दा नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय नैबे डाइरेक्टर अफ सेकेन्डारि एडुकेसन NMMS स्कलारशिपआवहाय अफिसियेल साइटआव फैनानै दा नोंथांमोना बेवहाय माखौ आपल'ड खालामनांगोन नोंथांनि केन्डिडेट्सनि फट'ग्राफ सिगनेचार बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेटखौ नांगोन दै लोगोफोर गावबा गाव केटेगरि वाइज नोंथांमोना बेखौहाय आपल'ड खालामना होनांगोन बेनिफ्राय डिसेबिलिटि पार्सनफोराहाय डिसेबिलिटिनि सार्टिफिकेट दंबा नोंथांमोना होनो हागोन बेवहाय होनखादों नोंथांमोना बेबायदि अफिसियेल साइट मोनगोन बेनिफ्राय बेखौ स्क्रोल खालामनानै नोंथांमोनाहाय नैबेवहाय नेक्स्टआवहाय क्लिक खालामना होनांगोन दै लोगोफोर नेक्स्टआवहाय नोंथांमोना क्लिक खालामदो अब्ला नोंथांमोननि एप्लाइ प्रसेसआहाय स्टार्टिं जागोन नोंथांमोना एप्लिकेसन फर्मखौ बेबायदि मोननो हागोन दा बेवहाय नोंथांमोना बे गासै नोंथांनि बेवहाय स्किमनि इनफरमेसन बेनिफ्राय पार्सनेल इनफरमेसन बेनिफ्राय कमिउनिकेसन इनफरमेसन बेखौहाय नोंथांमोना फिलआप खालामजोबदो आरो माखासे डकुमेन्टसफोरखौहाय नोंथांनि फरायनायनि माखासे डकुमेन्टस बेनिफ्राय नोंथांनि बेवहाय माखासे एड्रेसफोरखौहाय नोंथाङा फिलआप खालामदो फट'फोरखौ फिलआप खालामदो सिगनेचारफोरखौहाय ओमफ्राय साबमिट खालामना होबानो अनलाइन एप्लाइ प्रसेसआवहाय जागोन दै लोगोफोर दा बे नभेम्बर मासावनो बेवहाय जागोन बायदि होनदों लोगोफोर एग्जामाहाय नभेम्बर मासनि बेवहायथ' डेटखौहाय होआखै दै लोगोफोर नोंथांमोनाहाय मोनखागोन अफिसियेल नटिसखौ मोनोब्ला आं भिडिअ खेबसे बानायनानै लाबावगोन लोगोफोर दा नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनानै लाग्रोबानो जाबाय लोगोफोर बे अफिसियेल साइटआव फैनानैहाय अनलाइन एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ आङो खिन्थाहरजोबला दै लोगोफोर नोंथांमोना बेखौहाय मोजां अनलाइन दखानावहाय नोंथांमोना थांनानै खालामबानो जाबाय
नङाब्ला नोंथांमोना मबाइल फन लेपटपनि गेजेरजोंबो खालामनो हायो नोंथांमोननि गोसो दा नोंथांमोना माजोंहाय एप्लाइ खालामो दा बे नोंथांमोननि सायाव सोनारबाय दे लोगोफोर दा आङो भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय नोंथांमोना गासै लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो मानोना जायफोराहाय क्लास 9 निफ्राय लानानै ओइचएस सेकेन्ड इयारसिम नोंथांमोना फरायगासिनो दङ बे स्कलारशिपखौ मोननो हागोन नोंथांमोना एग्जामावहाय 40% मार्क्स लानानै पास जायोब्ला नोंथांमोना मोननो हागोन दे लोगोफोर दा खम कार्ड अफ मार्क्स पार्सेन्टेजनि गेजेरावनो नोंथांमोना बे स्कलारशिपखौहाय मोननो हागोन आरो नोंथांमोना जायफ्राहाय बे स्कलारशिपखौ मोनगोन नोंथांमोननि थाखाय लाखि खाफाल गोनां नोंथांमोना साननानै लानो हागोन दा 12 मान्थसनि थाखाय 12,000 नोंथांमोना मास मोनफ्रोमबो 1,000 नोंथांनि डाइरेक्ट बेंक एकाउन्टआव फैसाखौहाय सोना हरगोन सरकाराहाय दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआहाय दा नोंथांमोनाहाय भिडिअखौ शेयार खालामनायजों लोगोसे नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायजोबबाय बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार लाभ इउ अल